खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिटिआर सरकारनि रां बावजाजों लुफुंजानाय मडेल फरायसालिनि थाखो खथाखौ दिनै बेखेवनानै होबाय। बिटिआरनि 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय बरकुसला गुदि गेजेर फरायसालियाव गोदानै लुफुंजानाय थाखो खथाखौ दिनै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारनि समाव बरकुसला गुदि गेजेर फरायसालियाव गोबां गाज्रि थासारियाव दंमोन होननानै बुंथिदों। बेनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव सरकार दानायनि 3 दाननि उनावनो मोनसे थाखो खथाखौ लुफुंनानै होदों। बेनि उनाव फिन फरायसालिया गोदानै बिटिआर सरकारनि मडेल थाखो खथाखौ मोनफुंनो हानायखौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा साबायखर बावहरदों। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिपुर कुमार बसुमतारी बिथाङा। बिथांजों लोगोसे गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि कामिनी कान्त बसुमतारीजों लोगोसे बरकुसला गुदि गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि दिपेन बर', जयराम बर', जितेन बर'जों लोगोसे फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोना गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो साबायखर बावबाय। दिनै जि बालाबारि बरकुसला एमबी स्कुलनि जि मडेल स्कुलनि जि न' बे न'खौ दिनै बेखेवनो हाबाय। बेयो बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद बर' दैदेननाय जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि आसनिमोन आरो बे लेखायैनो नैबे बरकुसला एमबी स्कुलाव बे आसनिखौ मोननो हादों। दिनै बे मडेल स्कुलखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै अकल मडेल स्कुलल' नङा, दिनै इडुकेसन सेक्टराव गोबां खामानि मावदों। प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै गोबां जायगायाव मडेल स्कुल गायसननाय जादों। लोगोसेयावनो जोंनि जि स्कुल इनफ्रास्ट्राक्चारनि जि अभाब अभियोग, बे अभाब अभियोगखौ नायनानै दिनै गोबां हाजार स्कुल दिनै रुम थाखो खथा जि बारायनाय बे बारायनायखौ मावदों। लोगोसेयावनो जि रिपेयारिं स्कुलनि जि रिपेयारिं, बे स्कुल रिपेयारिंआ फ्राय दिनैनि दिनाव 2000निबो बारा स्कुल रिपेयारिं दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समाव नैबे 4 बोसोर बा खावसे बे बोसोर समाव दिनै जानानै थांदों। लोगोसेयावनो अकल इडुकेसन सेक्टरल' नङा, दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि दिनाव बायदिसिना डिपार्टमेन्टआव गोबां खामानि दिनै जादों। बेजों लोगोसेनो बिथांनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव दि थांनाय समाव जि मोनसे असान्ति जर्जर मोनसे ओनसोलमोन, दिनै नोंथांमोना बयबो नुनो मोनदों। बे ओनसोला दिनै सम्पुर्ण भाबै दिनै मोनसे सान्थि मोनसे ओनसोल महरै गायसनजादों। लोगोसेयावनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जि जोंनि गेजेराव मिला प्रितिनि अभाब जादोंमोन, दिनै बे हारि माहारिनि गेजेरावबो मोनसे खौसेथिनि जि थासारि, बे थासारिखौ जों नुनो मोनदों आरो दिनै फैदों। आरो बिब्दिनो गासिबो हारि माहारिखौ लानानै दिनै दावगालांनायनि सालायलांनायनि जि सिन्ताजों इउपिपिएलनि प्रमद बर' दैदेननाय जि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ दिनै बिटिआरआव खामानि मावगासिनो दङ। बेरेखा दोलोआ जि बाथ्राखौ बुंदों, बिसोरथ' हयथ' बिथांमोना खामानि मावनायखौ जोंनि प्रमद बर'नि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायनि जि आदब खायदा, बेखौ नुनानै बिथांमोना हयथ' सोमोनांदों। नङाबा हयथ' बिथांमोना बेखौ रायजोनि गेजेराव ओरैनो मोनसे गेना गेरेन्थि सोमजिहोनो थाखाय बे बाथ्राखौ राजनिति खालामनानै बुंदों। मानोना थांनाय 17ता बोसोराव बिपिएफ सरकारनि दैदेननायाव जि खामानिफोरखौ मावनो हायाखैमोन, जोंनि लामा दालांनि बाथ्राखौथ' दोनथ'दो, दिनै फरायसालिनि जेंना होनना बुङोब्ला थांनाय 17ता बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गोबां फरायसालिनि जेंनाफोरा जादोंमोन। आरो बे समाव बे जेंना थानायखायनो गोबां समाव गोबां आन्दलन, बे आन्दलनफोरा जादोंमोन। दिनै इडुकेसन सेक्टराव प्रमद बर'नि दैदेननायाव थाइसेबो फैसा लायाबासिनो जेरैबायदि मोनसे साख्रि होनायनि बेबस्था सोलिबाय थादों। थांनाय 99नि जि साख्रि होनाय गोलाव सम बिपिएफ सरकारनि दिनाव बिथांमोनखौ साख्रि होनायनि मुङाव इलेक्सन फैबा मोनसे थगाय थुसि खालामनाय बेबस्थाखौ जों नुबाय थादोंमोन। खिन्थु प्रमद बर' फैनायनि उनाव बिथाङा 99नि साख्रिखौ थाइसेबो फैसा लायाबासिनो होदों। बेनि उनाव जि टेट टिचार एपइन्टमेन्ट होदों, दायो ग्रेजुवेट टिचार
पोस्ट ग्रेजुएट टीचार साख्रि होनो थाखाय थांगासिनो दङ बेनि अनगायैबो दिनै स्कुल इनफ्रास्ट्राक्चार जि बानायनाय बे बानायनायफोरा दिनै मडेल स्कुल दिनै जेराव जेराव नांगौ बेवहाय मडेल स्कुल बानायनायनि बेबस्थाखौ खालामदों गोबां स्कुला दिनै मडेल स्कुलखौ मोनफुंनो हाबाय गोबां स्कुला दिनै जेराव थाखो खथा नांगौ बे थाखो खथाफोरखौ दिनै मोनफुंनो हादों लोगोसेयावनो जेराव जेराव फिसा फिनला जि माने स्कुल रिपेयारिंनि दरकार दङमोन बे दरकारि जि रिपेयारिं बे रिपेयारिंखौ दिनै प्रमद बर'नि दैदेननाय समाव मोनफुंनो हादों जों बुंनो थाङोब्ला इडुकेसन सेक्टराव दिनै बिटिआर सरकारनि प्रमद बर'नि दैदेननायाव बयनिख्रुइबो बांसिन मोजांसिन खामानि जादों होननानै जों बुंनो हायो लोगोसेयावनो दिनै इडुकेसन सेक्टराव प्रमद बर'नि दैदेननायाव जेरैबायदि अभिलाखि मोनसे आसनि दिनै बड'फा सुपार 50 मिशन लानानै बिथाङा जोंनि माने गोग्लैसोनाय ओनसोलनि जि माने रांखावरिजों अभाब गोनां जि ओनसोलनि जि माने फरायसाफोरखौ दिनै जौगालांहोनायनि जि बेबस्था खालामदों बायदिसिना दिनै UPSC नि थाखाय कचिं खालामहोदों APSC नि थाखाय कचिं खालामहोदों जोंनि डक्टर इन्जिनियार जानांगौनि थाखाय फ्रि गभर्नमेन्टनि खरसायाव दिनै कचिं खालामनानै बिथांमोनखौ माने UPSC एग्जाम जहोनानै दिनै IAS IPS खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदों सरकारनि आमोलावनो दिनै APSC एग्जाम जहोनानै दिनै ACS APS खालामनो होनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ दिनै प्रमद बर' दैदेननायाव खालामनाय जादों लोगोसेयावनो जोंनि ओनसोलाव माने डक्टर इन्जिनियारनि जि अभाब बे अभाबखौ पुरन खालामनो थाखाय दिनै माने IIT NIT बायदि इन्जिनियारिं कलेजफोराव दिनै सीट मोननांगौनि थाखाय फ्रि कचिं होनानै दिनै बेफोरनि बेबस्थाखौ खालामनाय जादों दिनै मेडिकेल कलेजाव सीट मोननांगौनि थाखाय फ्रि कचिं होनानै दिनै बेवहाय एडमिसन मोननांगौनि जि बेबस्था बेखौ खालामनानै होनाय जादों लेटेस्ट दाखालि बावै जि निटनि जि माने रिजाल्ट ओंखारबाय बेवहायथ' जोंनि बड'फा UN सुपार 50 निफ्राय जि माने कचिं खालामनाय बेनिफ्राय दिनै जोङो नुनो मोन्दों जे IIT आव दिनै माने माबा सीट मोननायखौ जों नुनो मोन्दों लोगोसेयावनो मेडिकेलाव हयथ' गोबाङानो सीट मोनगोन दिनै थांनाय बोसोराव जि माने 30 जननिख्रुइ बारा 30 जननिख्रुइ बारा माने मेडिकेलाव सीट मोननो हादोंमोन बे कचिं सेन्टारनिफ्राय थ' गतिके दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव इडुकेसन सेक्टराव गोबां खामानि जादों आरो इयुनाव हयथ' गोबां खामानि जाबावगोन